हेलो रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनब्रैसो गोनांथार बिलाइ सिनायथि होनायजों लोगोसे बेनि मुलि गुनागुननि सोमोन्दै फोरमायनो नागिरदों। रायजोफोर दा गोजां बोथोर जाबाय। बे गोजां बोथोराव जों खामानिफोर मावबाबो देहाया दुंखांनो नागिरा एबा देहाया अलसिया जायो आरो देहायाव गोलोमदै गयैनि थाखाय जोंनि थै खारनायफ्राव एसे हेंथा जायो। दा बेनि फलाव जोंनाव मा जायो गोबांथार सानाय सुनाय आरो गोजां बोथोरावनो बांसिन प्रेसार स्ट्रोक जानाय नुनो मोनो। दा नंखायनो रायजोफोरा आं दिनै बे प्रेसारजों लोगोसे मोननै मोनथामसो बाहायनो हानाय मुलिनि सोमोन्दै फोरमायनो नागिरदों। दा बे मुलिनि गेजेराव दङ नैबे बिलाइखौ बयबो सिनायखायो। बे जाबाय निम बिलाइ। बे निम बिलाइखौ मारै बाहायगोन बेखौ आं नोंथांमोननो दा फारि फारि फोरमायलांगोन। बेजों लोगोसे लाबावदों नैबे सिर'थिथाबो होनो आरो कालमिनबो होनो बेखौ। नैबे फिथाइ थायहांबाय बिबार बारहांबाय बिलाइखौ सिनायखाबाय नोंथांमोन निस्सय। बेजों लोगोसे आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नैबे जाबाय नोरसिं बिलाइ। नोरसिङाथ' खाथि खालायाव दंखायो आरो बयनावबो थाखायो न'फ्रावबो। बेजों लोगोसे आं दिन्थिबावनो नागिरदों बे बिलाइखौथ' निस्सय नोंथांमोना सिनायखायो। बे बिलाइनि बर' मुंखौ आं बावबाय, नाथाय बेखौ ओरैनो पातगाजा होनो आरो बे बिलाइनिफ्रायनो बिफां जायो। दा बिलाइफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय। बे बिलाइफोरनि गुनागुननि सोमोन्दै लोगोसे मा खामानियाव होयो आरो प्रेसार एबा सुगारनिफ्राय मारै बे बिलाइफोरनिफ्राय रैखा मोननो हायो बेनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो फोरमायगोन। रायजोफोर गोदो गोदाय जोंनि आबै आबौमोननि दिनाव लोमजानाय साजानाय असुखफ्रा माने सानाय सुनाय गेसनि प्रब्लेम किडनि प्रब्लेम बेफोरबायदिखौ गोबां खम खोनानो मोनोमोन। गोबाङानो हयथ' साननो हागौ सिगांफ्राव बेफोरबायदि बेमारा गैयामोन, नाथाय बेमारा दा बा सिगाङाव गैयामोन बे नङा। सिगाङाव मानि थाखाय गैयामोन होनोबा गोदोफोर बांसिन मानसिया फिसा फिसौ लोमजानाय एबा जानाय बेरामफोरखौ डक्टरजों ट्रिटमेन्ट खालामामोन। बेबादिनो हाग्रानि मुलि एबा किसुमान मुलि होग्रा गामियारि ओनसोलफोर दंमोन, बेफोरनि मुलिखौ जानानैनो बेबादिनो थायोमोन। जेब्ला डक्टरफ्रा मोजांनिफ्राय मोजां ओंखारबाय आरो ट्रिटमेन्टनि थाखाय जिफोर इकुइपमेन्ट जेरै मेसिनफ्रा आरो चेक खालामग्रा जिफोर मेसिन बेफोरो मोजांनिफ्राय मोजां जाबोबाय। दा बेनि फलाव मा जाबाय मानसिनि देहायाव जानाय फिसा फिसौ गासिबो लोमजानाय साजानाय बेराम गासिबखौबो हमनो हाबाय। बेनि फलाव दा बांसिन माने बेराम जाबाय। दा बेनि फलाव जोङो मा जाबाय माबा मोनसे जायोबानो जोङो डाक्टारनाव थाङो, मुलि जायो एबा ट्रिटमेन्ट लानो गोनां जायो आरो लायो। नाथाय बेनि गेजेरावबो गोबांथार बेरामफ्रा डक्टर ट्रिटमेन्ट लानायनि उनावबो नर्माल जाया। दा बे नर्मालखौ मारै खालामनो हागोन आरो मानि थाखाय जाया बेनि कारन दङ। बे कारनफ्रानो जाहैबाय रायजोफोर जि मैगंफोरखौ जों जायो, थावफोरखौ बाहायो, गासिबो दा केमिकेल मिक्स आरो मैगंफोरखौबो जोङो गोदो गोबोरखि हासारजों होनानै बाजारफ्राव मैगंखौ मोनोमोन, नाथाय दा गासिबो केमिकेल जाबाय। थावबाबो जानाय मुवाफ्रानो ना बेदर गासिबो माने मोनसे नङा मोनसे मिक्स खालामनाय थाबाय। दा बेनि फलाव जोंनि देहाफ्राव जों नाङै जिफोर केमिकेल बेफोरखौ जोङो देहा सिङाव सोनाय लोगो लोगो किडनियाव बिदिनो प्रब्लेम जाबाय, लिभाराव प्रब्लेम जाबाय, हार्टनि प्रब्लेम जाबाय। दा बेफोरबादि गोबांथार जोंनि प्रब्लेमफ्रा बे जानायनिफ्राय फैबाय। सिगांफ्राव गामिफ्राव एबा न'फ्राव बयबो गाव गावबागाव आबाद मावनानै जायोमोन, नाथाय दा जों आबादखौ मावनो बाबाय। बाजाराव बायनानै मोननाय ना बेदर सहसावनो जानो लुबैबाय। बेनि फलाव जोङो बेमारखौ सोना लानाय जाबाय। मोनसे खोथाखौ होननो सानदों रायजोफोर, डाक्टारनाव आं डाटाखौ होनाखै, डाक्टारनाव थांनांगौ। डाक्टारनाव थांनायनि उनावबो जुदि किसुमान बेरामफोरखौ गाव जुदि कन्ट्रल खालामाबा बे बेरामा कन्ट्रल जाया। जेरै प्रेसार सुगार बेफोरखौ गावनि जानाय लोंनायजोंसो कन्ट्रल खालामनो हायो। डक्टरनाव थांनायनि उनावबो डक्टरा मुलिफोर जाबाबो किसुमान बुस्थुखौ जानो माना खालामो, किसुमानखौ जानो थिनो। गुबै जाहोना जाबाय जानायजोंसो जों गावनि बेरामफोरखौ लोमजानायफोरखौ कन्ट्रल खालामनो हायो। दा नंखाय रायजोफोरा आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनब्रैसो मुलिखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों। बे मुलिफ्रानो जाहैबाय नैबे निम बिलाइ। बेजों
मारै प्रेसार कन्ट्रल खालामनो हायो एबा मारै कन्ट्रल जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायलांनोसै। बे निम बिलाइखौ मारै बाहायनांगौ? बे निम बिलाइखौ जोङो अराव हांनानै पापड़ बादि बाहायनो हायो, साराय एवनानैबो बाहायनो हायो बा देग्लिनानैबो जोङो बेनि रसखौ लोंनो हायो। बेखौ जोङो सानसेयाव खनसे जेब्ला बाहायबाय थागोन, जोंनि देहायाव जाना थानाय प्रेसार आरो सुगारनि प्रब्लेमा लासैनो बेजोंनो खमायलांबाय थायो, नाथाय जों बाहायबाय थानांगोन। दा बेजों लोगोसे नोंथांमोननो आं दिन्थिबावदोंमोन नैबे नोरसिं बिलाइखौ। नोरसिं बिलाइयावबो गोबांथार गुन दङ। बेखौ जोङो प्रेसाराव मारै बाहायनांगौ, बेनि बिलाइ गांब्रै गांबासो जोङो सुनानै फुं समाव उदै खालियाव जेब्ला सावसुबबाय थागोन सानफ्रामबो, अब्ला जोंनि प्रेसारा कन्ट्रल जायो। नोंथांमोना बे नोरसिं बिलाइखौ बाहायनो हागोन ओंख्रियाव होनानै बा माबाफोर संनायाव बा ओरैनोबो जोङो बाहायनांगौ। अब्ला मा जायो, प्रेसारनि कन्ट्रल खालामनायाव सहाय खालामो आरो बियो देहानि अजन खमायनायजों लोगोसे मेजेम खमायनायावबो सहाय खालामो। बेजों लोगोसे आं नोंथांमोननो नैबे मोनसेखौ खोन्थाबावनोसै। बे जाबाय कालमेघ बिलाइखौथ' बयबो सिनायोबा सिर'था। बे बिलाइआ प्रेसार आरो सुगार कन्ट्रल खालामनायाव सहाय खालामो। दा नंखायनो बे बिलाइखौ जुदि गांनै गांथामसो सानसेयाव उदै खालिफ्राव फुंफ्राव जुदि सावसुबना होयोबा बा देग्लिनानै जायोबा प्रेसार बा सुगारनि थाखाय खामानि होयो। बेजों लोगोसे सोरनाबाफोर जुदि उदै सानाय दंबा बे बिलाइखौ जेब्ला जाना होगोन बा उदै सायोबा बेखौ जाना होगोन जेब्ला, अब्ला मा जागोन, बे उदै सानाया खमायलांगोन। आरो बे बिलाइआ बिराद गोखाथार, नंखायनो हयथ' सोरबाया जानो उसुबिदा मोननो हागौ, नाथाय देहायाव जुदि बेमारफोर जादोंबा मुलिखौथ' जाखानांगोन। नंखायनो बेफोरखौ जुदि बाहायदावोबा नोंथांमोना मोनथिगोन हामोखौ। बेजों लोगोसे नैबे जोबथारनायाव नैबे बिलाइखौ दिन्थिनोसै आं नोंथांमोननो। बे जाबाय पातगाजा। बे पातगाजा बिलाइखौ जायफोरना उदै गरम जानाय एबा लिभारनि प्रब्लेम दं, बाहाय बाहायनो हागोन। देग्लिनानै रसखौ लोंनो हागोन फुं समाव उदै खालियाव। लोगोसे कमेन्टआव सोंहरदोंमोन जायफोरना किडनियाव स्टन जादों, बे बिलाइखौ देग्लिनानै बेनि रसखौ फुं समाव उदै खालियाव बिलाइ गांनै गांथामसो लादो, रसखौ दिहुनदो। बेबादिनो मास मोनसेसो जेब्ला लोंबाय थागोन, अन्थाइनि प्रब्लेमा सल्भ जागोन। बेजों लोगोसे पेसाब आलौनायावबो बे बिलाइखौ बाहायनो हागोन। बेखौ देग्लिनानै रस दिहुननानै थाल मिस्रि मिक्स खालामनानै लोंबाय थायोबा पेसाब आलौनाया हामो। बेजों लोगोसे पेसाब आलौनायनि थाखाय कमेन्टआव सोंहरबाय थादोंमोन थालिर आथियानि फस्लानि रसखौ दिहुननानै थाल मिस्रि होनानै जेब्ला लोंबाय थागोन, अब्ला पेसाब आलौनाया खमायलाङो। बेजों लोगोसे मोनसे दंबावो, दुब्रि हाग्राखौ देग्लिनानै बेनि रसखौ दिहुननानै थाल मिस्रिजों सोबनानै लोंनो हागोन जायफोरना पेसाब आलौनाय दङ। रायजोफोर, आं दिनै प्रेसारनि सोमोन्दैनो जि बिलाइफोरखौ खोन्थादों, गिबियाव प्रेसारखौ लानानै दिनै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा गोजां बोथोराव प्रेसार बांसिन सिखारो आरो स्ट्रक जानायनि सम्भावना बांसिन थायो। मानोना गोजां बोथोराव देहाफ्रा दुंखाङा आरो मा जायो, गोलोमदैफोर गनो मोनैयाव प्रेसार बे गोजां बोथोराव बांसिन जायो। दा नंखायनो रायजोफोर एसे बोथोरखौ नायनानै खेल खालामनानै सोलिदो। आरो दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों थुल मोनबावबाय नोंथांमोननो जा हादों बेखौनो फोरमायनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।